Currently is the lock rotate this device. Cawan. Sabar live sabar. Cawan lah. 캡틴은 가만히 있야래. 살아 가라보면 야부. 나이나이. 그나도. Cornal मिल गया corner. Macam jarang liburan nanti nih. Dak libur macam saja kan. Hah? Oh. Corner. अभी कॉर्नर किक मारेगा सोचा ऐसी ना Negro lagi lah pun sana, saksi tu mulai negro. Dah gaya tu, pun lagi negro gaya. Gol! दो सिलों में सही ये अच्छा गोल हो गया बंजार दो
माबानानै जानानै देन्जार खेला जासिगोन बिसोर सोंखागोन सोंनाया गोजा बिदिनो सोंनो गथा जाबाथ' बे खेलाबो नायजाला नायजालाना आलु बाथोनजों जायो दुन्दिया खेबनैसो दाथ' मोजां गेलेया एसे नांगौ गथामसोबासो बुंनाय गथ' हाया इसे स्पर्टसा बेनो नामा हो इसे स्पर्टसा बेनो आंसो लाइभ होदों माबायाव इउटुबाव सोदोलै गरसे आं थादोंमोन ना दहाय बेंगल बारोबा जादों फैसाया सोगोन 100% सोगोन ओरैनो नायनाया दाम थागोन आरो दाम जागोन बिदिन्थिया मोजाङै बे सावथुना बिराद मोजां गाहाय गाहाय बलारै मोनोलाय दा डिफेन्सना बेयो उर गया गेलेहैथोंसै थांबाय दं गोल हो गया बेंगल ने गोल मारा एक बंजार को चेयर लीडर लाइन नहीं जाए